खोनासं बारि खनानि होगासन गहपुर हालामनि जिउ जारिमिनखौ नोंथांमोना थारैनो खोनासं। न'बां सावग्लुंबाय इनायना गारि सुथुरा हालि हालि माइ जारि न'बां माइ बाख्रि गासैबो सेव हांगार जाजोब्बाय।
लाखिगोन जोंनि खाफाला खनसे नङा खननै सुनि राजा रानिया गाग्लोबफैदों जायनि थाखाय दिनै लाथिख' जों फेब्रुवारि बै अक्ट'नि बै साना जोंनि दुखुनि 1989 मायथाइनि 8 आगस्तनि बै साना जोंनि जोबस्रांनाय बोथोरमोन बै खननै दाङाबाजियाव गहपुरनि सुबुंफ्रा गासै 530 सा जिउ खोमानो गोनां जादोंमोन उदयासम नागिरनायनिफ्राय लानानै बर' थुनलाइनि राव हांगामा बर' फरायसाफोरनि जांख्रिथाय NDFB BLT गासै आफादनि हांगामायाव जों गहपुरनि सुबुंनि बिहोमाया खम जानानै थायाखै दिनै जों गोसोखाङो मोनसेनि उनाव मोनसे फारियै जाबोनाय बर' रायजोनि जांख्रिथायाव बारसोमनानै गहपुरनि जोहोलावजोफ्रा गासै 1120 सा जिउ गारबाय नाथाय